खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। माजुलियाव बिमा फिसा सानैबो जयै मेट्रिक आनजाद उथ्रिदों। हिमन्त बिश्व शर्माया गाबोन सा 44,903 बिजाथिफोरनो थिसनथाइलाइ गथायगोन। आसामाव गाबोन नखर मन्त्री अमित शाहआ फैगोन। गोदान संसद भवनखौ नरेन्द्र मदिया बेखेवगोन। टीएमसी आपखौ लानानै हेंथा दोलोआ बाहागो लाया। आसाम मेघालय सिमनायारि जेंनाखौ अरायथा सुस्रांनो दिनै नैथि खोन्दोनि गिबि मेल। आरसुआ जन्मनि राफानि न्याय नागिरनानै गसाइगावआव सोमावसारदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गोसोआव नाजानाय थायोब्ला गासैबो खामानियानो जाफुङो। बबेबा मोनसे खामानिखौ गोसो होसारनानै जिउयै माहामै नाजायोब्ला बेनि फिथाइखौ सानसे नङा सानसे मोनो। बेनि बिदिन्थिखौ होदों माजुलिनि सासे आइजोआ। सेबाया बावैसो रिजाल्ट फोसावनाय 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव माजुलिनि सासे आइजोआ फिसाजोजों लोगोसेयैनो जयै मेट्रिक आनजाद उथ्रिसारनो हादों। फरायनायाव आद्रा थानाय आइजोआ गावनि फिसाजोनि बिजाब फरायनानैनो देग्लाय मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारदों। फिसाजोजों लोगोसेयै जयै मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय माजुलिनि सेनसुवा गामिनि आइजोनि मुङा परिमिता दास होननानै मिथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला परिमिता दासआ उन्दैनिफ्रायनो फरायनायाव मोजांमोन आरो गोसो गोनांमोन। नाथाय माखासे एंगार हायि जाहोनाव फरायनायखौ नागारनानै जुलि जानांदोंमोन आरो जुलिनि उनाव नखर बेंनायाव नांथाबबोदोंमोन। अब्लाबो फरायनो गोसो जानायखौ नागाराखैमोन। गावनि बेबायदि फरायनो गोसो जानायानो दिनै परिमिता दासखौ मेट्रिक आनजाद उथ्रिनायनि सिमांखौबो जाफुंसार होबाय। मख'नो गोनांदि बिमानि बे जाफुंसारनायाव फिसाजोआबो सुखि आरो बिमा परिमिताखौनो गावनि आदर्श मानियो होननानै फिसाजोआ बुंदों। आसाम सरकारा 25 मे बृहस्पतिबारखालि थिसनथाइलाइ राननाय मोनसे गेदेरथार हाबाफारि खुंगोन। गुवाहाटीनि खानापारा भेटेनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव खुंनो गोनां बे हाबाफारियाव आसाम सरकारनि गुबुन गुबुन बिफाननि थाखाय सायख'जानाय सा 44,103 बिजाथिफोरनो थिसनथाइलाइ गथायगोन। गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनो बाहागो लानानै सायख'जानाय बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइलाइ रानगोन होननानै दिसपुरनि जनता भवननिफ्राय मिथिहोदों। बबेखानि मिरु नखर मन्त्री अमित शाहआबो गाबोन हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायदों। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला 44,903 सा बिजाथिफोरनि गेजेराव सा 11,048 बिजाथिखौ थामथि थाखोआव थिसनथाइ होगोन। आसाम पुलिसाव सा 1,279, रेडिअ' अपारेटराव सा 553, अर खोमोरग्रा बिफानाव सा 39 थिसनथाइ होगोन। बेबायदिनो हमगार्ड बिफानाव सा 307 सोद्रोमाखौ गोदानै सोदों। जोबथेसालि बिफानाव सा 301, आबखारि बिफानाव सा 222, फरेस्ट बेटालियनाव सा 2,720 सोद्रोमाखौ सायख'दों। सावस्रि बिफानाव गोदानै सा 5,281, सोलोंथाइ बिफानाव सा 104, कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसार महरै सा 421, सेकेन्डारि टिचार महरै सा 2,332, पन्चायत आरो रुरेल बिफानाव 1,000निबो बांसिन बिजाथिखौ थिसनथाइ होगोन। रायजो सोरखारनि गुबुन गुबुन बिफानाव गासै 44,103 बिजाथिफोरखौ गोनां जानाय बायदियै राननाय जादों। मख'नो गोनांदि गाबोन 44,103 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइलाइ होनायनि उनावनो आसाम सरकारा 1 लाख साख्रि होनो खोथा होनाय बायदियै 88,000 मासियाव थिसनथाइ होनाया आबुं जागोन होननानैबो गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों आरो टुइटाराव टुइट खालामदों। मिरुनि नखर मन्त्री अमित शाहआ गाबोन आसामाव दावबायफैगोन। आसाम सरकारनि 1 लाख थिसनथाइनि थांखिजों साख्रिनि थाखाय सायख'जानाय 45,000 बिजाथिफोरनो गाबोन बृहस्पतिबारखालि थिसनथाइलाइ रानगोन। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैगोन मिरु नखर मन्त्री अमित शाहआ। मख'नो गोनांदि अमित शाहआ गाबोन आसामाव दावबायफैगोनखौ नोजोर होनानै आसाम सरकारा रैखाथिनि माखासे नेमखान्थि फोसावदों। थिसनथाइलाइ राननाय हाबाफारिनि सिगां गुवाहाटी नोगोरमायाव नो ड्रन फ्लाइ जन फोसावदों। दिनै आरो गाबोननि थाखाय गुवाहाटीआव नो ड्रन फ्लाइ जन थागोन।
बे साननैयाव रावबो ड्रन बिरहोनो मोननाय नङा। अमित शाह फैगोनखौ नोजोर होनानै बे बिथोनखौ फोसावनाय जादों। बेनि अनगायैबो नोगोरमायाव लामानि नेमखान्थि फोसावदों। 25 मे खालि फुंनि 7 रिंगानिफ्राय हरनि 11:30 रिंगासिम इमारजेन्सि सिबिथायनि अनगायै गुबुन गारिया बन्द थागोन। ट्रेफिक बिफाननि डिसिपिआ बे बिथोनखौ होदों। रिपर्ट बायदिब्ला 21 नं आरो 11 नं राजा लामायाव गाबोन फुंनि 7 रिंगानिफ्राय हरनि 11:30 रिंगासिम फालांगियारि गारिफोरखौ होबथादों। बेबायदिनो पान्जाबारि रड, जेएस रड, बे बरुवा रड, एमजे रड, एटी रड आरो डिसी रडआबो फुंनि 7 रिंगानिफ्राय 9 रिंगासिम खबथाम आरो बेनि बांसिन साखानि फालांगियारि गारि मटरफोरा खारनो मोननाय नङा। गोदानै लुफुंजानाय हादरनि गोदान संसद भवनखौ फैगौ रबिबारखालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बेखेवगोन। नाथाय बेनि सिगांनो गोख्रों दान्थे-बिदान्थे सोमजिदों। मानोना गोदान संसद भवन बेखेवनाय हाबाफारियाव एखुथा खालामनानै दोनदों हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ। गासैबो हाबाफारियावनो मदिनि मुंखौल' नुनायनि उनावनो हेंथा दोलोनि गेजेराव अजदफोर सिखांदों आरो गोदान संसद भवन बेखेवनाय हाबाफारिखौ नेवसिनानै बाहागो लायैनि थांखि लादों हेंथा दोलोनि एमपिफोरा। मख'नो गोनांदि हेंथा दोलोनि रायजो सभानि एमपि डेरेक अब्रियेनआ टुइटाराव टुइट खालामनानै रबिबारखालि गोदान संसद भवन बेखेवनाय हाबाफारियाव हेंथा दोलोनि सोद्रोमाफ्रा बाहागो लाया होननानै फोरमायदों आरो भारतनि संसद भवना बुहुमनि गेजेरावनो देरसिन गणतन्त्र हादर भारतनि जौसिन फसंथान होननानै बुंदों। नोजोरथावना दि भारतनि हादरगिरिया संसदनि दिथागिरि, नाथाय गोदान संसद भवन बेखेवनाय हाबाफारियाव बै हादरगिरिखौनो नासयदों। हादरगिरिखौ नासयनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ संसद भवनखौ बेखेवगोन। बबेखानि मासिनि रेंकिंखौ नायोब्ला गोदान संसद भवनखौ बेखेवनायनि मोन्थाया हादरगिरियाल' दङ, गाहाय मन्थ्रिया गैया होननानैबो हेंथा दोलोआ दाबि खालामदों। थांनाय रबिबारखालि कंग्रेसनि बारग' एमपि राहुल गान्धीआ बे दाबिखौ खालामग्रोदोंमोन। बेनि उनावनो टीएमसी आपखौ लानानै गुबुन गुबुन हेंथा दोलोफोराबो राहुल गान्धीखौ मदद खालामदों। ओरैहाय गुबुन गुबुन पलिटिकेल एक्सपार्टफोरनि बायदिब्ला हेंथा दोलोनि दाबिया जुक्ति दङ। हादरनि संसदआ हादरगिरि, लकसभा आरो रायजो सभाखौ लानानै दाजानाय होननानै भारत संबिजिरनि आर्टिकेल 79 आव रोखायै लिरनाय दङ। हादरगिरिया जाहाथे संसदनि जौसिन मासियाव दङ, बेनिखायनो गोदान संसद भवनखौ हादरगिरिनि आखाइजों बेखेवनाया गोनां होननानैबो पलिटिकेल एक्सपार्टफोरा बुंदों। फिन खौरां बिजोङाव जायगा आवग्रिदों आसाम मेघालय सिमनायारि जेंनाया। आसाम मेघालय सिमनायारि जेंना सुस्रांनायनि बागै दरनैबो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो कनराड सांमाया दिनैबो फिन सावरायगोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दरनै रायजोनि सिमनायारि जेंनाखौ अरायनि थाखाय सुस्रांनो थाखाय दिनै नैथि खोन्दोनि गिबि जथुम खुंगोन। खैनाथरैयाव खुंगोन बे मेलखौ। मख'नो गोनांदि गिबि खोन्दोआव दरनै रायजोनि मोन 6 जायगाखौ लानानै गोरोबथा खालामदोंमोन। गोदान दिल्लीयाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहनि नुजाथिनायाव बे गोरोबथाखौ खालामदोंमोन। बे गोरोबथानि उनाव गुबुन मोन 6 जायगाखौ लानानै रायजो राजानि गेजेराव एना-एनि आरो सावरायनाया सोलिदों। बेनि उनाव आसाम मेघालय सिमनानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नैथि खोन्दोनि सावरायनायनि बागै थांनाय 18 मे खालि गिबियै फोसावदोंमोन कनराड सांमाया। रिपर्ट बायदिब्ला बे खेबाव लांफि, नंबा माउसामुर, देशदुमरेहे, ब्लक 1, ब्लक 2, सियार खानुदुलिनि गुबुन गुबुन ओनसोलाव हानि जेंना सोमजिनायखौ अरायथा सुस्रांनो थाखाय आसाम मेघालयनि गेजेराव सावरायगोन। बेनि अनगायैबो दरनैबो रायजोनि रायजो राजानि गेजेराव गोजोन बाथ्रा लाबोनो थाखाय दरनैबो रायजो सोरखारनि थान्दैफ्रा बे ओनसोलाव थांनानै सावरायहैगोन आरो नायबिजिरहैगोन। एसआइ जुनमनि राभानि न्यायनि दाबिजों गसाइगावनि इस्माइलपुराव गेदेर धर्ना। इस्माइलपुरनि 33 नं राजा लामायाव 30 मिनिटनिबो बांसिन सम सोमावसारदों एबा खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों ओनसोलनि राभा हारिनि माखासे सुबुंफ्रा। अल राभा स्टुडेन्टस इउनियन सुंद'यै आरसुनि दैदेननायाव दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव इस्माइलपुरनि 33 नं राजा लामायाव गोख्रों सोमावसारदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आरसुनि बानजायनायाव लानाय बे सोमावसारनाय हाबाफारिखौ होबथानो पुलिसआ गोख्रों होबथादोंमोन। नाथाय पुलिस बिफाननि होबथानायखौ सौसिनानै राभा हारिनि सुबुंफ्रा दिनै राजा लामायाव ओंखारबोदों आरो एसआइ जुनमनि राभानि थार बिजिरनाय आरो न्याय नागिरदों।
सोमावसारनायाव बाहागो लानाय सुबुंफोरा लीना डलेखौ गोख्रैनो खा, नगाव पुलिस हाय हाय, सिबिआइ तदन्त खालाम, न्याय मोनाब्ला जों जिराया बायदि बायदि स्लगान होदों होननानै जोंनिसिम खौरां हरदों। बबेखानि एसआइ जुनमनि राफानि बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ थाबैनो गोख्रों साजा होआब्ला बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारगोन होननानैबो हुमखि होदों राफा फरायसा आफाद आरो आइजो आफादा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।